बेखायनो एबसुआ पलिटिकल पार्टी नङाब्लाबो एनडिपिआ पलिटिकल पार्टी नङाब्लाबो जॉइंट एक्शन कमिटी फॉर बडोलेण्ड मुभमेन्टआ पलिटिकल पार्टी नङाब्लाबो बडोलेण्ड बिनो एमपि नांगौखायसो बडोलेण्ड बिनो एमएलए नांगौखायसो एबसुआ राजनीतिखौ आखाइ होदों जोंनि राव थुनलाइ हारिमु गोसार होनो जोंनो हा नांगौ बिथा नांगौ जायगा नांगौ मानो 1958 मायथाइयावनो बर'नि बागुरुम्बा मोसानाया दिल्लीयाव गणतन्त्र दिवस फालिनायाव फार्स्ट प्राइज मोनबोदोंमोन बेयो जों बुंनाय बाथ्रा नङा हांबारिक उदित फुकना बुंदों गल्डेन जुबिलियाव थांनानै आरो बेखौ मोजां मोननानै कानाडायाव बे बागुरुम्बा मोसानायखौ नायनो बिहरदोंमोन नाथाय प्रफुल्ल महन्त सरकारा बिहुखौ लानानै थांदों बर'नि बागुरुम्बाखौ लाङाखै होनबा जेसेबां नेवसिदों जोंखौ बेसेबां नेवसिदों जोंनि हारिमुआ बेयाव थांगोन नामा कलेज पेन्सनार बेंटल जुनियर कलेज चिरां काजलगांव डिग्री जुनियर कलेज काजलगांव चिरां बासुगाव कलेज बासुगाव चिरां रुनिकाटा सभाराम बरगयारि कलेज चिरां पेन्सन सरकारि नङा हायर सेकेन्डारि कलेज हाई स्कुल एमइ स्कुल एलपि स्कुल पेन्सन सरकारि नङा हाया दिनै सरकारि खालामनो मानो बाजेटआ दिसपुरावसो बिटिसिआव बाजेट गैया जों सरकारि खालामनो हाया डेट पोस्ट रिटियार पोस्ट हाई स्कुलाव लांदां एमइ स्कुलाव लांदां एलपि स्कुलाव लांदां फोरोंगिरि गैया स्कुला गंफानि उनाव गंफा थैलांगासिनो दं नामोन इन्जिनियार जाजोबा डक्टर जाजोबा एलपि मास्टारबो मावनानै जानांगोन एमइ स्कुलनि फोरोंगिरिबो मावनानै जानांगोन हाई स्कुलनि फोरोंगिरिबो मावनानै जानांगोन स्कुला थैगासिनो दं बहा फोरोंगिरि जागोन जों नाथाय दीनदयाल कलेजनो 23 खान बानायनो नागिरदों आसामाव बर'फोर थानाय जायगायाव फोसावदों ने मेडिकेल कलेजखौ बरपेटायाव लुबाय बिटिसिआव लुनो हाया नागारदों सोबख'नायखौ बेखायनो नोंथांमोन 1 सेकेन्ड 1 मिनिटबो आसामजों थाफानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हाया बेखायनो बिटिसिआ उदियासल बिबोदों एबसुआ बड'लेण्ड बिबोदों एनडिपिआ बड'लेण्ड बिबोदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि आरो पिपल्स जॉइंट एक्शन कमिटी फर बड'लेण्ड मुभमेन्टआ सोमावसारगासिनो दं सोमावसारनायनि लामाया मोनथाम मोनसेखौ सासपेन्ड खालामबाय दा मोननै सोमावसारनाय सोलिगासिनो दं सासपेन्ड खालामनाय सोमावसारनाया जाबाय हाथियारनि सोमावसारनाय आर्म स्ट्रागल बेखौ दोनथ'बाय सिजफायार खालामबाय दा सोलिगासिनो दं गणतान्त्रिक आन्दोलन रेलगारि होबथानाय राजा लामा होबथानाय दिल्लीयाव धरना होनाय जेराव नोंथांमोना हाजार हाजार थांनानै बाहागो लादो जेब्लासिम जाया अब्लासिम बे सोमावसारनाया जालांबाय थागोन